Uncle nang malah hawa zamargोन ओमफ्रायो नोङो हाबा जाखांनानै हौवा आरो हिनजाव मोनबाला नन' मोनबाला उन्दै नन' मोनबाला मा नाम दोनगोन आरो नोङो आंकोला मानो थाबायथिंबाय थायो ओमफ्रायो थाबायनो जोबोद मोजां मोनो नामा आनै लामारबाय नामा आं भिडिअ नुबाय थादों आरो आनैखौ मा गारिजों लायगोन हेलो दिनैहाय आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों माने दिनैहाय जोंहानि न'आव आंकोल जेम्स फैगोन आरो आं आंकोलखौनो नेबाय थादों आरो आङो नायनो थाखाय स' एक्साइटेड ओमफ्राय आङो जोबोद फानि कुइसनबो सोंगोन आंकोलखौ ओमफ्राय नायलांबाय थादों आंनि भिडिअखौ या आङो फिथा गुन्दै देबाय थादों गाबोन जेम्स आंकोल फैगोन नालाय बिनि थाखायनो लावदुम आरो एन्थाब जाहोनोसै जोबोद बोलो नांदों फिथा गुन्दै देनो थाखाय फिथा गुन्दै सालिग्राया बैलाय जोंहा आबै थिनहरलाय हाय होनहर दे आबैहा फिथा गुन्दै सालिनाया आखाया फिथा गुन्दै नांजोब्बाय या माबा दिंखिखौबो आङो हाय केन'सा जों गाबनाय खोनास्राबायलै दिंखिफोराबो आल्टु फाल्टुसो जायो माथो आं मिनिनो ओंखारनायाव हालालै नारेंखला स्राव जाबाला गोथाव मोनजाया बिनि थाखायनो नारेंखला सिदोब थानांगौ आरो नारेंखलनि कलरा हायहांबाय नै येल्ल' मबाइलाव बांद्रायबो नुवाखै नाथाय मोगथाङाव जोबोद मोजां जाबाय कालार फैबाय जोबोद गोथाव जासिगोन जोंहानि लावदुम आरो एन्थाबा आं जानो स' एक्साइटेड नारेंखल एवबाय थादों बैथिं ओमफ्राय आङो बानानै बरिं मोननानै आङो थाबायबाय थादों न'आवनो मा खालामगोन मा थागोन बरिंनो गोजांदों नालाय बिनि थाखायनो आं टफै गानदों आं खानायखौ सिननांबाय नै लोगोफोर नै खानायखौ सिननांबाय नलेबा इसांमोन सिननांबाय आंहा खानाया मोना जाबाय नालाय बिनि थाखायनो खोमसिसो नुजोब्बाय नै फिथा गुन्दै देनाय दाला सान्द्रिया बिराद हारला गिर दामखौ सोदों हरसे दामखागोन बिसोरो मागोनि गिर वाव नै मा होनोमोन रङा येल्ल' हायजोब्बाय दायो एसां गोथाव जासिगोन बायदि मोनबाय आङो नै येल्ल' मबाइलाव बांद्रायबो नुवाखैदां वाव स' बिउटिफुल माने जोङो दायो एन्थाब बनायबाय थादों बे फिथा गुन्दैखौ फार्स्टआव दै होग्रोनांगोन दै होनानै बिनि उनाव मोजाङै नानानै सान्द्रियाव सालिनानैसो बिखौ एन्थाब बनायनो हागोन अब्लानिया एन्थाबा सफ्ट माने गुरै आरो गोथाव जागोन आरो जानो ओमफ्राय जों दायो बनायबाय थादों एन्थाब नायनो हागोन बियो मालफब माइरं आरो लावदुम जानो जोबोद गोथाव जायो दायो लावदुम जाग्रा मालफबखौ दायो लावदुम बनायनो थाखाय दैजों नागासिनो दङ नोंथांमोना नायनो हागोन नै जोबोद गुरै जायो जोबोद गोथाव जायो लावदुमाव मालफब माइरंजों लावदुम बनायबाला बिनि उनाव बिखौ नाखांनानै सेम एन्थाब बायदिनो सालिगोन आरो ओमफ्राय दायो आं नायबाय थादों नै नोंथांमोना नायनानै ला ओमफ्राय न'आव नोंथांमोना बनायनानै बे भिडिअखौ आंनि भिडिअखौ नायै ओमफ्रायो बे एन्थाबखौ नोंथांमोना न'आव ट्राइ खालाम लावदुम एन्थाबखौ नोंथांमोना न'आव ट्राइ खालामनो हागोन
नोंथांमोना नायनो हागोन नै माने जोङो लावदुमखौ नालेंखर थख्रायावसो बनायो माने मोनसेखौनो जाजोबनो हागोन आरो नालेंखर थख्रानिखौबा लावदुमखौ माने थेलेब जायो नालाय बेनि थाखायनो मोनसेखौ जाजोबनो हागोन आरो टेबोट खर'दोंबो बनायनो हायो नाथाय एसे गिदिर जायो ओमफ्राय जाजोबनो हाया जायो बेनि थाखायनो जोङो बेदों बनायो बेदों आरो जोबोद मोजां थेलेब किउट जायो आरो ओमफ्रायो जों बेयाव बनायो नोंथांमोनाबो नालेंखर थख्रायाव बनायनाय माबायदि जायो नै बेयाव हमग्राबो दोङो नै वाव जेम्सआ फैथ'वाखै बिनि थाखायनो आङो मा खालामगोन जाबाय आं फनि कुइसनखौ मा सोंगोन सानना लाखानांसिगोन आं साननोसै दै लामाथिं नेगासिनो दङ आंखौ जेम्सखौ ओइथिं लामा दोङो आरो बिथिंबो लामा दोङो आंनि मथेबा बिसोरो बिथिंसो हायगोन बियो दंला साइडथिं हायगोन बिसोरो दायो लावदुमखौ बनायनो स्टार्ट खालामबाय नै माबायदि लावदुमखौ बनायो नोंथांमोना नायनो हागोन आं बिराद गोसोदों लोगोफोर माबायदि गोसो बेबायदि बनायो नै माबायदि बनायलांगोन नोंथांमोना नायलांबाय था जोबोद गोथाव जागोन बायदि नुखाबाय आङो नायनायावनो नै वाव लावदुमखौ बनायसिगोन अराव बनायसिगोन वाव जों खोबनानै दोनबाय वाव जाबाय नै बियो फार्स्ट लावदुम वाव गल मोटू वाव लावदुमा अंकोला सफैबाय Happy New Year Please अन्नानै केन'चानि YouTube चेनेलखौ 100K जल्दी से जल्दी खालामनानै होदो मानो होनोब्ला जोंहा बिनानावा जोबोर मा होनना बुंखाबाय आं गोदोनो मिथिखागौ गासैबो जल्दियै 100K खालामनानै होदो जोंहा मामाखौ नायनो लुगैदोंबा नोङो 100K जायोब्ला मामाखौ देखायगोन दे अब्ला गासैबो अन्नानै जोंहा बिनानाव केन'चाखौ सापर्ट खालामनानै होदो दे मामाखौ देखायनो 100K जायोब्ला अब्ला नुनो मोनसिगोन मामाखौ जाथारसिगोन 70K जाबाय ना टाउन सानाव फिथा जायो दिनथ' माला हाबा जामारगोन ओमफ्रायो नोङो हाबा जाखांनानै हौवा आरो हिनजाव मोनबाला नन' मोनबाला उन्दै नन' मोनबाला मा नाम दोनगोन आरो नोङो आंकोला मानो थाबायथिंबाय थायो ओमफ्रायो थाबायनो जोबोद मोजां मोनो नामा ओमफ्राय जोंहानाव फैनानै बोरै मोनखो जोंहानि लावदुम एन्थाब आरो बेदरफोरखौ बोरै मोनखो आनै लामारबाय नामा आं भिडिअ नुबाय थादों आरो आनैखौ मा गारिजों लायगोन नोंखौ आङो हदायबो थाबायनाय नुबाय थायो जाहानाव मानो फैला
गिबियावनो जोंहा आगै केन'सानि नायगिरि गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय। आसा खालामो गासैबो मोजां दङ आरो जोंहा बिनानाव आगै केन'साखौ सापर्ट खालामनानै हो। मानो होनोब्ला बिनानाव केन'सानि जिउ जारिमिन बा बिनानावा बेफोरबायदि हालोदाव फरायफुबाय थानाय समावनो उन्दैनिफ्रायनो जोबोर दुखुनांथाव बिसोरनि न'खराबो मा होननानै बुंनो जोंनि बर' समाजाव बेफोरबायदि बिनानाव केन'सायाल' बेफोरबायदि नङा। जोंनि बर' समाजाव गोबां बेफोरबायदि बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदि गोबां दङ। बिमा बिफा सोरबा बिमाया गारना थांनाय सोरबा बिफाया गारना थांनानै बेफोरबायदि गथ'फोरा गोबां बर' समाजाव बेफोरबायदि दुखुनांथाव जोंनि बर' हारियाव बेफोरबायदि दङ। ओंखायनो आं सानो आंखौ जायफोरा मोजां मोनो आरो जायफोरा मोजां मोना बिसोरबो आगै केन'साखौ प्लिज अननानै इउटुबखौ सापर्ट खालामनानै हो। जाहाथे बिनानावा बांसिन फरायनायाव फकास होयो। इउटुबाव बांद्रायथ' फकास होआ। बेनि इउटुबखौ माने बिनि ओरैनो थास्लायस्लाय सम लानानै बिमायासो बेफोरबायदि खालामो। बाट केन'साया इउटुबाव बारा बिजि थाया, जास्ट फरायनायाव फकास होयो। बेफोरबायदिनो फरायलांनो हाथो मोजाङै मोजां आरो जौगालांनो हाथो। जोंनि अननाय मोनोब्ला गासै रायजो राजानि अननाय मोनोब्ला जोंहा बिनानाव केन'साया जौगालांनो हाथो। मोनसे समाव देरहैनानै जोंहा बर' फिल्मनि एक्ट्रिस बायदिसिना जाहैनो हाथो देरनानै। बेनिफ्राय दा बिनानाव केन'साया आंखौ बुंबाय आंकोल नोंखौ गोबां बाथ्रा सोंगोन। आंकोल नों मानो बेरायबाय थायो होनबाय फार्स्टआवनो। केन'सा आङो न'आव फैबा बिदिनो बर' गामि नायनो थाखाय दाखालि बावै आं ख्रिस्टमासाव चिराङाव थांबाय, क'क्राझाराव थांबाय, फिथा जानो थांबाय। सोरनि फिथाया बांसिन गोथाव? उदालगुरिनिया गोथाव ना जोंनिया गोथाव ना चिरांनिया गोथावसिन ना क'क्राझारनिया गोथावसिन? बेफोरबायदि फिथाफोरखौ जानो थांदों आरो ना सोरहा बांसिन मोजां सावो होननानै। मिथिनो मोननानै मोजां मोनबाय। ओमफ्राय आङो मोनसे आउट कुइसन सोंनो नागिरदों आरो मोनसे जोङो मा मोनदोंमोन जोङो जोंखौ सार सोंनायमोन आरो स्कुलाव मोनसे गोसोम बुस्थु आरो बियो वाइट कालारनि जाबा बिराद दुखु मोनो, गोसोम जाजानो लुगैयो। मा बुस्थु? माले वाइट कालारनि जायोब्ला दुखु मोनो, ओमफ्राय गोसोम जायोब्ला गोसोम कालाराव वाइट कालार जाबाला दुखु मोनो, गोसोम जाजानो लुगैयो। मिथिलालै साननो हानाय नंला। बेखौ सानबाय थानांगौब्ला भिडिअ'आनो 1 घन्टा जालांगोन। हानाय नंला। खानाया गुफुर जाबा बिराद थामा मोनोना। माने खानायाथ' ब्लेकखा, ब्लेकखौ मोजां मोनो, बेनिफ्राय गुफुर जायोब्ला गाज्रि मोनो। वाव बिब्दिसो। थेंक इउ केन'साया बेफोरबायदि बाथ्राखौ मोनथिहोनायनि थाखाय। बेनिफ्राय दे सोंदो आरो मा सोंबावगोन र'? आंकोला माला आनै लाबोगोन? ओमफ्रायो हाबा जाखांनानै आगै मोनबाला आगै हौवासा आरो आगै हिनजावसा मोनबाला मा नाम दोनगोन? नोङो सोर खोन्थानाय आंकोल जेम्सआ खैना नागिरदों होननानै बहा नुनाय नोंलाय? इउटुबाव? नंगौ इउटुबाव नुना सोंदो। माने आंकोल जेम्सआ खैना लायनो थांदो, खैना नागिरदो बेफोरबायदि इउटुबाव नुदों। ओमफ्राय दा माला लाबगोन? आं दानो लाबथ'वा आंना आरो सम नांबावगोन। बे बोसोरनि लास्टआवसो लाबगोन आं। बेनिफ्राय लास्टआवसो बेनिफ्राय मा होनदो? आगै मोनोब्ला सासे हौवा आरो सासे हिनजाव जायोब्ला मा नाम दोनगोन? किं आरो कुइन दोनगोन आं नामखौ। कुइन राजा रानि। आरो आगै मोना देनां गोदोर देरबारा आंकोला मा साकरि मावहोगोन? बेखौथ' बुंनो हानाय नङा। राजा आरो रानि बायदि बानायगोन बिसोर, किं आरो कुइन। आरो जाहानि लावदुम आरो एन्थाबखौ बोरै मोनदों? नोंसानि लावदुमा बेनिफ्रायबो गोथावसिन। क'क्राझार, चिरां, उदालगुरिनियानो गोथावसिन बायदि मोनदों आङो। मानो होनोब्ला जोंहानिया बेफोरबायदि जाया। नालेंखरजों सावबाबो बेफोरबायदि जाया। मानो होनब्ला माइरङा बेयो आलादानो। नोंसा आइया खोन्थाबाय आंनो। जोबोर गोथाव जायो गुरै। बेनिखायनो नोंसोरनि उदालगुरियाव बे फिथाखौ जानो फैदो, मिथिबाय? नोंसोरनि उदालगुरिनिया गोथावसिन। आरो आगोलाव आंकोला फैनायाव नों लावदुमखौ गोथाव मोननानै गोसोआव दंबाय थायो।
आगोलाव फैनायावथ' नोंसानाव फिथा मोनजालांनानैथ' गोसोआव दंबाय दङ बेनिफ्राय बैयाव सनायमोन भैरबखुन्द थांनायाव बिसिनियाव मोनजालांनानैथ' लावदुमखौ गोसोआव थाबाय थाना नोंसानाव जानो फैबाय दिनै मिथिबाय ओमफ्राय आंनि लोगोखौ लोगो हमनो एक्साइटेड जादोंना जायाखै जोबोद एक्साइटेड नोंनि लोगोआ ओंखाम संदो होनदों ना आंबो एक्साइटेड जादों मानो होनोब्ला जोंनिया दायो स्कुल बन्द बेखायनो लोगो हमनो मोनाखै बेनि थाखायनो एक्साइटेड जादों आंबो अब्ला जों गासैबो जमा लोगो हैसिगोन अब्ला जोङो गासैबो लोगो हमहैसिगोन ना जोब्बाय बेखिनियावनो दोनसै थेंक इउ केन'सा बेखिनि बाथ्राखौ सोंनायनि थाखाय वेलकाम मुसाहारि मा क्लासाव फरायो फर्थआव जोंहा अंजलि मुसाहारि बिनानावा जोबोद मोजां हिप हप डेन्स मोसायो आरो चेनेलबो दं ना अंजलि मुसाहारि 1K नि सायाव थांबाय ना एबाराव आंनि गासै लोगोफोराबो नोंखौ सापर्ट खालामनानै होगोन दे ना अंजलि मुसाहारि लाङा जोंखौ आलासि जानो लेंहरदों बेनिफ्राय बिसोर केन'सा सानैबो बे अंजलि मुसाहारि लानाव खेथि दङ बे खेथियानो जाहैबाय बे खेथिखौ नुफेराखैमोन आं फार्स्ट टाइम जों दा अंजलि मुसाहारि लानि खेथिखौ नायनोसै नै केमेरा देखायना हो लाया आलादा ना नै फाख्रा लाया नै आलादा बैबो मोनसेयाबो लाय नै बिसिनाव बैबो दङ नै बै फाख्रा लायाबो दं बैनि लाय नङा बे सालाद जाग्राया ना बै चाइनिस मणिपुरिफोरा दि बयल जायो बे मोनसेयानो जागोन बेथ' आलादाथार नैबे बेखौथ' आं फार्स्ट टाइम नुफेरबाय बे ग्रिन गोथाव जायोना जाया अंजलि मुसाहारि नोंसा बे लाइखौ जोंनो संगोना सङाखै बे लाइखौ जोंनो संगोना सङाखै नै अंजलि मुसाहारि लाइया मोजां माबाबो दङ कक'बिट दङ जोबोद मोजां बागानबो दङ बिसा न'आबो बा मालाय फै डान्स मोसानांगौ दिनै डान्स मोसागोन दे साथामबो ज' मोसागोन डान्स अके जलिलाहानिफ्राय थांनोसै ओमफ्रायो दिनै भिडिअखौ आं बेयाव दोनथ'नोसै मानो दोनथ'नो ओरैनो जलिलाहा जोंखौ बुहुत जाहोबाय उदैयानो 40 ओमफ्राय थेंक इउ अंजलि बिनाव जोङो आंकोलनि हाबायाव जों सानैबो ज' थांसै नोंसोर सानैदो जों आंनि हाबायाव स्टेज बानायना होगोन ओमफ्राय नोंसोरनो डेन्स ना डेन्सार सानै मोनखाबाय हाबायाव मोसानो थाखाय अंजलि आरो केन'सा आरो नोंसोरनि ग्रुप ना नोंसोरनि ग्रुप दे नोंसोरनि ग्रुपआ आंनि हाबायाव डेन्स मोसागोन दे अके गुड बरिया मोजां फराय दे एक्टिभ था दे सानफ्रोमबो दे एक्टिभ था दे मोजां रायलायनो सोलों मोजां फराय आरो डान्स मोसाबाय था अके आनैखौ गुफुर लाबोन ना गोसोम लाबोन गुफुर आनैखौ गुफुर लाबोन गोसोम लाबा माबा लादो गोसोम नांगौबालाय माबा ला दानिया सावथालफोराबो गोसोम नंला जि क्लिन साफा जाजोब्बाय गोसोम नङा साफा जाजोब्बाय सावथालफोरा नोंसोरनिसायसो साफासिन उदालगुरिनि सावथालफोरा बाय मोजां दे बाय टेलेन्ट गथ'फोरा जोबोर मोजां मोनबाय फैनानै जोबोर इन्टारेस्टिं गथ'फोरा टेलेन्ट आरो फरायनाय मोसानाय बिदिसो जानांगौ गथ'फोरा यस गुड डान Ini video ke biar di tunjuk tak tak kira bye bye. Bye bye kalam sini go. Bye bye Keno. Bye bye.